नमस्कार खुलुमबाय आंनि लोगोफोर जोंनि बर' हारियाव सानै मानसि सासेयाथ' हाबा जानाय सासेयाबो हाबा जानाय होनना बुंबाबो खोथा गैया किन्तु बिसोर गावसोरनि इन्स्टा आरो फेसबुकाव माने गावसोरनि देहाखौ देखायनो लुबैनायानो बाराद्राय जाबाय माने बिमा बिफा बिदा बिनानाव नायनाय जेबो मिथिलायसो माने गावसोरखौ फेमास खालाम सानगासिनो नामा देहा देखायनानै फंबायमोन आं दा बेलासे लाइभ फैगोन 5टा बाजियाव आंजों फै बेफोरबायदि बिसोरो गावसोरनि देहाखौ सामलायनो हायाबा एसेबां देखायनो लुबैबा बर' हारि जानानै बर'नि बड'लेण्डनिफ्राय बाहेरायाव खार जोंनि बर' हारिनिफ्राय बाहेरायाव खार आरो देखायै बर' नाम लानाङा नोंसोरो आं ओरैबायदि धुलावज्रायगोन आं दा बुंनाल' दोनदो आरो आं बिसोरखौ बुंनाल'सो दोनदो मा नोंसोर देनां बुरै बानायनो दोनदो नामा नोंसोरनि देहाखौ नोंसोर देनां बुरै बानायनो दोनदो नामा आं सिख्लायाव इदिमोन होननानै भिडिअ गालांखानाय दोनो मा इन्स्टा फेसबुकाव हाय बर' हारिनि सिख्लाफोरा बिमा बुरैफोरा गावसोरनि देहाखौ खोबथेनानै आगोर मोनाखै नोंसोर जेबो गोरों नङा दुनियानि गोरों दोङो बर' हारियाव सिख्लाफोर आं सिगांनो बुंखायो गोदोर PhD फरायनानै पास खालामनानै दङ साख्रि मोनथ'वाखै गोदोर डक्टर खालामनानै दङ नोंसोर घन्टा एख'नि मानसि नङा नोंसोर गावसोरनि देहाखौ देखायनानै फेमास खालामनो नागिरग्राफोर आं बुंगोन नोंसोरखौ आं बुंहांनाल' दोनदो आं बुंनो गोनांबा नोंसोर थैजासिम गोसोआव थागोन होनखादों आं नमस्कार खुलुमबाय।